Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel आव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन जायफोरा माने SSC रिक्रुटमेन्टनि थाखाय SSC कनस्टेबल GD नि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि थाखाय आङो मोनसे इम्पर्टेन्ट नटिस लाना फैदों। जायफोरा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव दङ बिथांमोननि थाखाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। आंनियाव मोनसे मेसेज मोनफैदों जिथुनाखि जोंहा आगोलाव दाखालि बावैसो जानानै थांखांबाय खारनाय बारनाय बेफोरबायदिनो माखासे ट्रेनिं फ्रि कर्स होदोंमोन जोंहा बड' युथ्सनि नामाव। बेफोरबायदिनो जोंहा दायो अल बड' स्टुडेन्ट इउनियना दैदेननायाव जोंहा जायगा जायगा टिउसन बायदियै फोरोंनो नाजादों नोंथांमोन। जायफोरा माने SSC एग्जाम लिरगोन बिथांमोननि थाखाय गोबां मोजां खौरां नोंथांमोन। नोंथांमोननो आं जायगाखौ खोन्थाना होनि बबे बबे जायगायाव बे फ्रि ट्रेनिं कर्सआ जागोन। माने बेयाव टिउसन बायदि फोरोंनाय जागोन, क्लास जागोन आरो क्लास नोंथांमोन बोरै माबायदि एग्जामखौ लिरनांगौ आरो माबायदि कुइसन फैगोन बबे टाइपनि कुइसन फैगोन एग्जामाव बेफोरबायदिनि फोरोंगोन। थ' नोंथांमोननो जायगाखौ आं खिन्थाना होलांगासिनो। डेटआ फिक्स जाथ'वाखै, डेटआ फिक्स जाब्ला आं आरो नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। दायो माने जायगाखौ फिक्स जाबाय, जायगाफोरखौ आं खिन्थाग्रोनि। जायगाया जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माजबाट होननाय जायगायाव जागोन। माजबाटआव जागोन मोनसे, बेनिफ्राय रौता बालिसियाव मोनसे जागोन बालिसियायाव, बेनिफ्राय सनायाव जागोन। ओमफ्राय 4 नाम्बाराव दङ जोंहा हरसिंगायावबो जागोन। बेनिफ्राय कालाइगावआव जागोन कालाइगाव, बेनिफ्राय कुसुबिलावबो जागोन नोंथांमोन। बेनिफ्राय खाग्राबारि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावनो दं बेबो, खाग्राबारियाव जागोन। बेनिफ्राय अराङाव जागोन, बेनिफ्राय बरसलायाव जागोन नोंथांमोन। जायफोरा माने सोलोंनो गोसो, जायफोरा माने प्रिपेयार खालामगासिनो दङ, नोंथांमोना फरायगासिनो दङ एग्जामनि थाखाय फरायबाय था। आरो नैबेयाव माने एसेबाबो नोंथांमोना नलेज मोनगोन होननानै आं आसा खालामो। नोंथांमोना बे फ्रि ट्रेनिं कर्सखौ बेयाव माने सोलोंहैबानो जाबाय, क्लास जागोन बेयाव। जिथुनाखि डेटआ फिक्स जाबाथाय आं खोन्थागोन नोंथांमोननो। जायफोरा माने इन्टारभिउ होगोन बिथांमोननि थाखायसो बे भिडिअआ। नोंथांमोना सोलोंनानै लाब्लानो जाबाय, जोबोद मोजांनि बाथ्रा। बेफोरबायदि फोरोङोब्ला मोजां आरोना, जोङो एडभान्स जानो हायो एग्जामनि थाखाय, एडभान्स जानो हायो। आरो मोनसे खोथा नोंथांमोन, जायफोरा माने इउटुब चेनेल बायनो गोसो दङ नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कल खालामनो हागोन। इउटुब चेनेल फाननो नागिरदों सासे मानसिया, माने 3000 साबसक्राइबार दं आरो 3000 साबसक्राइबार दं। चेनेलाबो मनिटाइज जाखानाय होनना बुंदों, खिन्थु नायदोंमोन आङो एडभार्टाइज फैयाखै। नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव। नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय। जायफोर इउटुब चेनेल बायनो इन्टारेस्टेड नोंथांमोना बायनो हागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोनाथ' जायफोरा माने इन्टारभिउ होगोन नोंथांमोनाथ' प्रेक्टिस खालामबाय था, गोबां प्रेक्टिस खालाम, खारबाय था फुङाव बेलासियावबो खार हायोब्ला। बेनिफ्राय एग्जामनि थाखाय जेनेरेल नलेज बिदिनो आउट नलेजफोर नायबानो जाबाय, आउट नलेज GKफोर। बेनिफ्राय रिजनिंनि थाखाय SSC कनस्टेबल GDनि बुक्स मोनखायो, बेफोरखौ फरायबानो मोजाङै पास खालामनो हागोन नोंथांमोन। दाथ' एडमिट मोनफैथ'वाखै, एडमिटआ सेप्तेम्बर अक्ट'बरफोराव मोनफैनो हागौ, एबार थाबैनो जागोन बायदि मोनदों। एडमिट मोनफैबा आङो एडमिटखौ बोरै डाउनलड खालामनांगौ बिनि सायाव भिडिअ लाबोगोन नोंथांमोन। आरो एडमिटनि सायावथ' आङो दाखालिथ' एप्लाइनि सायाव भिडिअ लाबोखांबाय, थेवबो आङो एडमिटनि सायाव लाबोबावगोन। एडमिटआ माब्ला मोनगोन, खिन्थु दायो माने जेबो डिक्लेयार होथ'वाखै एडमिटआ माला मोनगोन। मास मोनथामनि उनाव मोनो जिखुनु SSCनिया। बेनिफ्राय एग्जामा एडमिट मोनखांनायनि उनाव 15 दिन बा मास मोनसे थानानै जायो। नोंथांमोना देखायनो नाजागोन आङो एडमिट डाउनलड खालामनाया बोरै। थ' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिन्थाहरदो। आरो बेजों लोगोसे जायफोरा माने क्लास लानो गोसो नोंथांमोना लानो हागोन। आरो लाथारबानो जाबाय बे क्लासखौ, मिथिबायना? क्लास लायोब्ला नोंथांमोना एसेब्लाबो माने नलेज मोननो हागोन आरोना, एसेब्लाबो नलेज मोननो हागोन। क्लासखौ 1 उइकनि थाखाय खालामनाय जादों बे क्लासखौ। माने दाखालिनिया मानसिया बुरजामोन नालाय, बेखायनो दायो जायगा जायगा बोखावना होदों आरोना। जोंहा भैरबकुन्दआव जादोंमोन ना, जिथुनाखि बे ट्रेनिङाव माने बारा इसिबां आङो साबजानाय मोनासै, मानो होनना बुङोब्ला मानसि बुरजा जाहैबायना, बेखायनो बारा फोरोंख'नो हायाखै। दा बेखायनो जायगा जायगा माने डिभाइड खालामनानै होबाय आरो जायगा जायगा बाहागो रानना होबाय। दा नोंथांमोना बे आं जिथुनाखि बुंनाय बे जायगाफ्राव जायफोरा खाथि जायो नोंथांमोना लाब्लानो जाबाय क्लासखौ। थ' बिदिब्ला नोंथांमोन आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै। आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ दिनैसो गोदान नायदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला। बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय, जाहाथे आं गोदान भिडिअ हगारब्लानो नोंथाङा बयनिबो सिगांसिन नुग्रोनो मोनो। थ'
बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि